खौरां नायगिरि गासिबो रायजो राजाखौ आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जोंनि गफुर हालामनि सिङाव थानाय दैमालुनि एबा आलुफारा गाव पन्चायतनि सिङाव थानाय दैमालु सेन्टारनि सासे फरायसुलिनि गोनां डकुमेन्ट्सफ्रा गोमानानै दङ। बिथाङा गुवाहाटीयावहाय ल' लानो थाखाय थांदोंमोन, नाथाय बै जायगानिफ्राय लोखि फुजा समावहाय बिथाङा देहानि उसुख जानानै बिथाङा गावनि न'आव फारसे गिदिंबोदोंमोन। बै समावनो बासावहाय बिथांनि माखासे गोनां डकुमेन्ट्सआ गोमादों होननानै बिथांमोनहा जोंनो फोरमायदों। दायो आं बिथांनि खाथियाव थांगोन आरो बिथांनाव सोंगोन माबायदिहाय डकुमेन्ट्सआ गोमानाय फारि बिथांनिफ्राय आङो सोंना लानो नाजागोन। माब्रै नोंथांनि डकुमेन्ट्सआ गोमानाय होनदों फारसेनिफ्राय फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो नोंनि मुंखौ। बासजों फैबाय। आंनि मुङा माइदांस्रि बसुमतारी। आं माब्रैहाय गोमानाय? बासजों फैबाय थानाय समाव। बासजों फैनाय समाव गोमादों। मा गोनांथार डकुमेन्ट्स दंमोन बेयाव? मेट्रिकनि एडमिट, ओमफ्राय सार्टिफिकेट, ओमफ्राय हायार सेकेन्डारि मेट्रिक माबा सार्टिफिकेट, एडमिट, ओमफ्राय डिग्रिनिबो 6 सेमिस्टारसिम। 6 सेमिस्टारसिम गासिबो माबा डकुमेन्ट्सआ गोमादों आरो एडमिटफ्रा गोमादों आरो। दा बे डकुमेन्ट्सखौ मोनफिननो थाखाय नोंथांजों माबायदि फोनांजाब खालामनो हागोन? नोंथांनि जानबुं नम्बरखौ फोरमायना होनो थाखाय खावलायबाय। माबा मा होनो फन नाम्बारखौ फन नाम्बार 7086179397। नंगौ, बिथाङा फोरमायदों। सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा बिथांनि बुंनाय जानबुं नम्बरावहाय फोरमायहरनो थाखाय खावलायबाय। बिथांनि गार्जेनबो दङ, आं दिथागिरि बिथांजोंबो एसे सोंना लागोन। नोंथाङा मा बुंनो सानगोन बे समाव? नोंथांनि असे फिसाजो, बिथांनि फिसाजोनि डकुमेन्ट्सफ्रा गोमानानै दं, बे समाव मा बुंगोन नोंथां? नैथि फिसाजो, बियो गुवाहाटीयाव BM गभ ल' कलेजाव एडमिसन लादोंमोन। लानानै लोमजानायखाय बियो न'आव फैनो होननानै फैनायाव गुवाहाटीनिफ्राय फैयो आरो बेवहायनो बियो लोमजानाय नालाय थेनथ'नानै फैबाय गारि सायाव। फैयै फैयै जेब्लाना गहपुर मोनफैयो, गारिनिफ्राय ओंखारनो होननानै गावनि बेगआ मोनब्रैमोन आरो। बे बेग मोनब्रैयाव मोनथामा दङ, ओमफ्राय जि डकुमेन्ट्स गोनां बेग, बे बेगखौ नायबा बे गैला। बेनिफ्राय फैनानै आङो बे सेंमरायावनो नेहैदोंमोन, नेबाय थादोंमोन। ओमफ्राय आंबो सहैबाय, बेबो गारिनिफ्राय ओंखारबाय, बेनिफ्राय न'आव फैबाय। बेखिनियानो आरो। दा गारि खारबा नाम्बारफोरखौ गोसोआव दं नामा? आंथ' गारिखौ नुस्लाबाखिसैनो। गारिनियाव सोंनोबो मोनाखै आरो सोंनोबो मोनाखिसै। ड्राइभारा माबाफोर बुंदोंमोन नामा? दा नोंथांनो फोरमायदोंमोन नामा नोंथांनि फिसाजोआ? ड्राइभारजों रायज्लायनो मोन्दोंमोन नामा डकुमेन्ट्सनि सोमोन्दै? डकुमेन्ट्सनि सोमोन्दैथ' जेबो होनाखिसै। जेबो हाखु दाखु ओंखारबाय, ब्लड फैबाय। नंगौ, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। सोरबाफोर बिथांमोनहा नुफ्लांबायोब्ला बै डकुमेन्ट्सफोरखौ जाहाथे बिनानाव खोन्थाहरनाय जानबुं नम्बरावहाय फारियै फनखौ हरनानै बिथांजों फोनांजाब खालामनानै फोरमायहरो, बेखौनो आं खावलायबाय। बड'लेण्ड बुब्लि न'खर जानानै आं एसेयावनो बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों।